প্ৰত্যেকটা ঘৰিয়াৰ পৰা 500 টকাকৈ লৈছে আজিলৈকে পাট্টা মাটি দিব পৰা নাই তো এনেকা সেল্ফ হেল্প গ্ৰুপ বুলি কৈছিল এই গ্ৰুপ বিলাকক ৭৫,০০০ টকা দিম বুলি প্ৰতিশ্ৰুতি দিয়া হৈছিল আজি এই গ্ৰুপ বিলাকৰ মহিলা বিলাকে আমাৰ এপিপি যোগদান কৰি আছে আৰু চাওক এই যে বিচিডিসি এটা বিচিডিসিত একটা ট্ৰেক্টৰ দিয়াৰ কথাও প্ৰতিশ্ৰুতি দিছে জনসাধাৰণক আজিলৈকে এটাও ট্ৰেক্টৰ আহি পোৱা নাই দাसिमबो जोंखौ মিসবিহেভ খালামफेराखै কোনো দিন সাতसिमबो जोंखौ बुंफेराखै जे मा माने नोंथांमोना जोंनि गामियाव फैनाङा मानाङा बिदि जोंखौ बुङाखै जोंखौ हानाय माने वेलकाम खालामदों रायजोआनो जोंखौ मिटिं खालामहोयो रायजोआनो जोंखौ लिंहरो फै नोंथांमोना फैथारनानै मिटिंखौ खालामथारनांगौ आरो देग्लाय जोंहा बावखुंग्रि हिसाबै सोलायनायखौ लाबोथारनांगौ होननानै बुंदों बेखायनो दिनै बे ब्लक कमिटि दानायाबो इजि जादों जोंनि थाखाय आरो जों माखासे जोंनि प्राइमारि कमिटि दानाय बेबो इजि जालांगोन जोंनि गासिनो दं बेखायनो जोंहा इजि जागोन ब्लक दानाया हानाया रोखा खाथां जों देरहानाया बे नोंथांमोना समखौल' नेनानै था फैगौ सेप्तेम्बर दानाव जों जे खाथां उइनार जाबाय बे नोंथांमोना दिनैनि नोंथांमोना डायरियाव लिरनानै दोन जे उदांस्रि नार्जारिया बावखुंग्रि हिसाबै देरहाबाय होननानै बे खाथां दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिएससिउ जों लोगोसे उदालगुरि ब्लक भैरबकुन्द ब्लक धोनस्रि ब्लक हरसिंगा ब्लक रौता ब्लक 5 नं सेरफां ब्लक मोनफ्रोमबो मोनबा ब्लकजों दिनै जोङो खौसे जानानै उदालगुरि कलेजाव बिएससिउ इउनिट दानाय जाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बिएससिउ दानायावहाय उदालगुरि कलेजनिफ्राय गैयाबाबो मटामटि 300 स्टुडेन्टआ जोंखौ हेफाजाब होदों जों बहुत गोजोननाय मोन्दों दिनै उदालगुरि कलेजावहाय मोनसे बिएससिउ इउनिट दानाया दिनै जाफुंसारनो हाबाय जों सोरबा संगठन एबा बेलेग जों सोरबा पार्टिखौ जों दिसिनो थाङा गासिबो गाव गावनि मोनसे एजेन्डा थायो नङा होमबा इउपिपिएल सरकारा दिनै मा मावदों मा मावाखै एबा इउपिपिएल सरकारा दिनै फरायसाफोरखौ दिनै मा लाइनाव लांदों मा लाइनाव लाङाखै बेखौ बिटिसि बाखिन्दा रायजोफ्रा बुजिनो हागौ नङा होमबा थिग बेबायदिनो बिथांमोना मावनाय मावैखौ जों बेखौ बुंनो थाङा रायजो राजाफ्रा नुदों थिग बेबायदिनो बिथांमोननि मावनायाव जोंहा जेबो बादा गैया बिथांमोना जाथिनि थाखाय मावदों हारिनि थाखाय मावदों बे मोजां बाथ्रा खिन्थु दिनैनि थारिखसिम जों नुनो मोन्दों दि आजि 5 बोसोर बारलांबाय बेयावहाय जुदि जोङो साख्रिनि खोथा बुंनो थाङोबा आरो किसुमान फरायना थानाय गथ'फोर बिथांमोना सुबिदा मोननांगौखिनिखौ मोननाय बेफोरखौ जों नुनो मोनाखै आरो बिथांमोना जि रादाय होदों बे गासिबो फैमाल जों दासिमबो बिथांमोननि रादाय होनायफोरखौ जोङो साक्सेस जानायखौ जों नुहुराखै आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिपिएफ सरकारा मोनसे थांखि लादोंदि फरायबाय थानाय गथ'जों लोगोसे गासिबो फरायना थानाय गासिबो सेंग्राफोर सिख्लाफोरनि थाखाय बोसोरावहाय 100 कोटि बाजेट होनाय जादों थिग बेफोरखौ नोजोर नायोबा जों बुजिनो मोनो दि जाय फरायना ओरैनो दङ बिथांमोननि थाखाय बिजनेस एबा थांना थानायनि मोनसे लामाखौ जोङो नुहुरो आरो जेनेबा दा 100 कोटि बिटिसि आवहाय बोसोराव जुदि 100 कोटि होयोबा मोनब्रा डिस्ट्रिक्टआवहाय जों बेखौ डिभाइड खालामोबा मोनसे डिस्ट्रिक्टआव जोंहा गैयाबाबो 20 कोटि खुलुमबाय रायजोफोर गिबियाव पिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावग्रोनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै रायजो राजा नोंथांमोन दिनै आं नोंसोरजों सावरायनो थाखाय माखासे भिडिअ लानानै फैनाय जादों गिबियाव नोंथांमोना नैबे सावगारिखौ नाय बेयो जाहैबाय उदालगुरि बनसु आफादनि माखासे नुथाय दा बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि सारा जुदि देरहायोब्ला बिटिसि इलेक्शनावहाय देरहायोब्ला अब्ला फरायसाफोरनि थाखाय 100 कोटि थाखा रां बोसोरावहाय होगोन होननानैहाय बिथांमोना खुगा बेखेवनानैहाय फरायसाफोरखौहाय गोसो सिफायनानै होदों नाथाय आंबो मिथिगौ आरो गोबां गोरों गोराफ्रानो मिथिगौ हाग्रामा महिलारि सारनि साननाया मा आरो बिथांनि एजेन्डाया मा बेखौहाय गोबां मानसियानो मिथिगौ दा बिथांनि जे 100 कोटि थाखा रां बोसोरावहाय बे राङा गोजौआव मोफौ हायाव बाहागोसो जागोन मानोना बिथांनि बाथ्राफ्रा अनला खारियाव आगान थायो मिथिबाय दा दिनै नैबे जे बनसुनि मानसिफ्रा दिनैहाय जोंनि बर' हारिनि फरायफुनाय लाइमोनफोरखौहाय थेर बेथेर खालामनोसो सेस्था खालामगासिनो दङ बिसोरो एकदमबारे गुलाय गुजायसो खालामगोन जोंनि बर' हारिखौहाय दिनैहाय हाग्रामा महिलारिया जे 100 कोटि थाखा बाथ्रा बुंदों 100 कोटि थाखा बाथ्रा बुंदों अब्ला बे 100 कोटि थाखा बाथ्रानि बदल
दायो जोंनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा सोलोंथाइ बिथिंखौहाय मोजाङै नोजोर होनानैहाय दिनै खामानि मावगासिनो दङ। नाथाय अपोजिशन पार्टीनि मानसिफ्रा ओरै नङा हरै नङा ओरै नासयनो सेस्था खालामबाय थादों। बेखौ जों नुगासिनो दङ रायजोफोर, मिथिबाय दा? 100 कोटी थाखाखौथ' बारहो, बियो जेरै बाथ्रा बुंदों बे बाथ्रायैनो थागोन। नोंथांमोननि सिमाङाबो सिमाङैनो थागोन। दिनैनि समावहाय फरायसाफ्रा गोबां सुबिदा मोनदों। नाथाय 12 बोसोरावहाय फरायनानै थाबोनाय जायफ्रा 12 बोसोरसिमाव फरायबोदोंमोन बैसोर फरायसाफ्रा रावबो थाइसे थाखाबो बिपिएफ पार्टीनिफ्राय मोनाखै रायजोफोर। मोनदों जानो हागौ सोरबा हाग्रामा महिलारि सारनि खाथि खाला थानाय साखाथि फाखाथि गोरों गोरा लिडारफोरनि फिसाफ्रा मोनदों। नाथाय नों आं पाब्लिक जाम्बा जाम्थानि मानसिफ्रा रावबो फरायनोबो सुबिदा मोनाखै आरो बेबायदि अनसुंथाइ थाखाबो मोनाखै रायजोफोर। नाथाय दिनैनि समावहाय सोर गोरिब सोर धोनि गासैखौबो दानि इउपिपिएल सरकारा नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। अब्लाबो जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा फरायसाफ्रा दासिमबो बुजिनो रोङाखै। आं मोनसे भिडिअ नायदों 1 घन्टानिबो बारा, प्रमेला रानी बायद'नि स्टेटमेन्ट लाजानाय भिडिअ नायदों आङो। प्रमेला रानी बायद'आ बुंदों जे आबसुआनो गुदिखा आरो आबसुखौनो बयबो मान होयो। आबसुनि अनगा जोंनि बर' हारिया माब्लाबाबो थांनानै थानो हाया। दिनै आबसुआनो जागायजेनदों, आबसुआनो होग्लुंजेनदों, आबसुआनो फोसाबदों आरो आबसुआनो फेदेरगोन आरो आबसुआनो फेहेरलांगोन जोंनि बर' हारिखौहाय। दा सोरबा बिपिएफनो, सोरबा बनसुनो, सोरबा एपिबिनो बिसोरो खुनु खामानि गैया रायजोफोर। आं एपिबि पार्टीनि सायावहाय नैबे सावगारिखौ लानानै बुंनो सानदों। बिथांमोना लाजिनो रोंदोंना रोङाखैथाय? गोदान पार्टीयाव हाबनानैहाय बेफोरबायदि देरहागोना रोखा होननानै बुंनोहाय लाजिनो रोंदोंना रोङाखैथाय? अनजालि दैमारि बायदि सासे लिडारा बर' हारिखौहाय अलखदाव खोख्लैनो थाखाय पार्टी दादों, बेखौ बुजिनो रोंदोंना रोङाखैथाय? आरो बेयाव जायफ्रा नुजादों, जाय आइजोफ्रा मोखां दिन्थिदों, बिसोरबा लाजिनो रोंदोंना रोङाखै? मा मोजां खामानि मावदों अनजालि दैमारि मेडामा बर' हारिनि थाखाय। सिगांनिफ्रायनो बिथांखौहाय जोङो सिनायो। दा बिथाङा बर'नि थाखाय मेम'रेन्डाम खालामनो थाखाय मा मोजां खामानि मावदों बुंलाय? ना एनडिएफबिफोरखौनो हेफाजाब होनानैहाय बख'नायनि थाखाय खामानि मावदों, ना बर' रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनानै होदों? एकमात्र गादिल' हास्थायदों, गादिल' नागिरदों अनजालि दैमारि मेडामा, मिथिबाय दा? रायजो राजाफ्रा दिनैहाय अनजालि दैमारि मेडाम मोनबायदि, हाग्रामा महिलारि सार मोनबायदि, बनजित मन्जिल मोनबायदि, दावराव देख्रेब मोनबायदि जोंनो एकदमबारे सोरखि फिदिंनाय बायदि फिदिंजागासिनो दङ जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय। दिनै इलेक्सना फैगासिनो दङ, खाथिसाव खाथि जाबाय। नायदो ओरैहाय बिपिएफ पार्टीया इउपिपिएल पार्टीनि जे सीएम प्रमद बर' सारनि गारि लानाय। सीएम प्रमद बर' सारा 80 लाख रांनि गंसे टिया कम्पानिनि कार्निभेल कारखौहाय लादों। बेखौहाय नुनानै बिपिएफ पार्टीनि सापर्टार्सफ्रा दिनैहाय बखिदों रायजोफोर, मिथिबाय दा? इउपिपिएल पार्टीखौ कारापसन होननानैहाय बेयावहाय लिरनानै होदों। लाजिदोंना लाजियाखै? दिनै नोंथांमोना ओरै फारसेजों नाय, हाग्रामा महिलारि सारा नै मैया दाख्लैसो गंथाम खनसेनो फरचुनार कार लानानै फैदों। अब्ला बिथाङा दिनैहाय सरकारावबो गैया। बबेनिफ्राय बे कारखौ बायखो? लाजियाखिसै नामा नोंसोरो? बबेनि फैसा मोनखो? मा 17 बोसोरावहाय आइजोफोरनोहाय 1 तला सना होगोन होननानै बुंनायनि फैसाखौहाय जमा दोनथुमनानै बे कारखौसो लाबोबाय नामा? हा? मा लाजि रोङालै नोंसोरो एसेबो? दा बे कारनि जायगायावहाय जुदि
बर' रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय एसेसो अनसुंथाइ होयोमोनब्ला थाइसे थाइनै जुदि राननानै होयोमोनब्ला बे साबसिन जायामोन रायजोफोर बे खारा गंसेयावहाय 55 लाख मिथिबाय दा गंथाम खार खनसेनो लानानै फैदो नोंथांमोना भिडिअखौबो नाय भिडिअखौबो आं हगारनानै होदों बेयावनो आरो बेल' नङा हाग्रामा महिलारी सारनि जि बिसि सुइलि महिलारी बिथांनि खारा ओरै नायनि 2.5 कोटी थाखानि खार लेन्ड क्रुजार नायदो ओरै लेन्ड क्रुजार बिथांनि हिनजावा गाखोयो अब्ला बिनि हौवानि पकेटावहाय बेसेबां थाखा थागोन दिनै UPPL नि CM प्रमोद बर' सारखौ बुंनायनि सिगां गावनि गोरोन्थिखौहाय फोरमायनानै लाग्रो बिनि उनावसो बुं BPF नि सापर्टार्स नोंथांमोन लाजिनो रोङा नामा नोंसोरो मालायनि धोन सम्पथिखौहाय नायनानैहाय बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय दिन्थिनोहाय ओरैबायदि लाजिसिंसिंदे रायजोफोर क्रर क्रर थाखा हाग्रामा महिलारी सारा रायजो राजाफोरनिफ्राय थगायनानैहाय गावनि बानायनानै लानानै दङ नाथाय UPPL सरकारनि बे 80 लाखनि खारखौ नुनानैनो बेबायदि बाथ्रा बुंनायफोरखौहाय जोङो नुनो मोनदों बांसिन कारापसना सोर आसरित बां नंखायो आङो मिथिबाय दा भिडिअखौ नुदों ना नोंथांमोना भिडिअखौ नुदों मन्दिरावहाय फुजा हैदों खारखौ लाबोनानैहाय अब्ला बे खारनि फैसाया बबेनिफ्राय फैखो 55 लाखल' नङा बियो 55 लाखनिबो गोजौआव जागोन बे खारा मिथिबाय दा आरो 55 लाख into 3 नोंथांमोना सानदो 1.65 crore दा 1.65 crore आइजोफोरनो सना होनायनि बेलेन्स आग्लायनानै थानायनि फैसा बियो जब कार्डनि फैसा बियो रायजोफोर लामा दालां बानायनांगौनि फैसा बियो गावनि हिनजावनोनो 2.5 crore जुदि गारि बायनानै होनो हायोब्ला अब्ला बेबायदि गावनि व्यक्तिगतआवहाय बेसेबां फैसा थागोन गाज्रि दामोन रायजोफोर बे भिडिअखौ हगारनायनि थाखाय जाय बाथ्राया नंगौ बेखौसो आं दिन्थिनानै होदों दिनै नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ बे भिडिअखौ हगारनायनि थाखाय नाथाय दंबावो बाथ्राया गोबां दंबावो आं जेबो बुंथ'आ बुंगोन सानसे नायल' मिथिबाय दा ओंखायनो मालायनि गोरोन्थिखौल' मालाबाबो आसि थुनानै दादिन्थि गावहा बांसिन गोरोन्थि थानायनि उनावबो गुबुननि गोरोन्थिखौ आसि दादिन्थि सासे CM जानानैहाय 80 लाखनि कार गाखोनायावहाय आंहा खर' सानाय गैया 2.5 crore कार गाखोनायावहाय आंहा जेबो नांजानाय गैया गाखो नाथाय रायजो राजानि थाखायबो खामानि माव रायजो राजाखौबो नाहर मा मावनांगौ बेखौ माव सासे लिडार हिसाबै लिडार जानानै गावनि पकेटनिल' साननोब्ला बे माब्लाबाबो जानाय नङा रायजोफोर सिन्था खालाम बर' हारिया आरो अनजालि दैमारि मेडाम बियो मा हास्थायदों गावनि बिदाखौ बख'नायावनो मदद खालामाखै अब्ला बेबायदि मानसिया रायजोनि मा खामानि मावनो हा लाजिनो सोलोंलै मिथिबाय दा बर' हारिखौहाय इसेबां थेर बेथेर बोखावफ्लेनानैहाय धंस खालामनो दानाजा लिडारफ्रा आंथ' जोबोद लाजिनाय मोनो नायनानै आं भिडिअखौ नायनानै जोबोद लाजिनाय मोनदों रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि